तामाशा खड़ा करके रखला एखन तोहनी के शरम नहीं खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो बेलासि समनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। ख्रिस्टमासआ जोबनानै थांबाय, दानिया नोंथांमोननिसिम साफ्रोमनिसिमबो एडभान्स हेपि निउ इयार। रायजोफोर, दिनै आङो नोंसोरजों सावरायनो थाखाय सम मोननायखाय मोननै भिडिअस लानानै फैदों। मोनसेया जाहैबाय नैबे ख्रिस्टमास रंजानायनि सायाव आरो गुबुन मोनसेया जाहैबाय नैबे चिराङाव जानाय दावराव दावसिनि सायाव। रायजो राजा नोंथांमोन, जोङो मिथिगौ जे नैबेयाव मोननै डान्स नोंथांमोना नुनो मोनदों ना, मोननै मोसानाय नुनो मोनदों। गोजौनिया जाहैबाय गुबुन हारिनि मेथाइ दामनानै मोसानाय, गाहायनिया जाहैबाय गावनि हारिनि दामनानै मोसानाय। दा जाहैबाय बाथ्राया नैबे मोननै डान्सखौ लानानै जोङो सावरायगोन। ससियेल मिडियायाव आङो नुनो मोनदों सासे सुबुङा ओरैबायदि बर'फोरखौहाय बदनाम होदों भोजपुरी डान्स मोसानानैहाय रंजानायनि थाखाय। सोर बियो नोंथांमोना खोनासंदो दाना। এই মানকে এখন শরম নাই লাগত হেনে हमनिकेर आदिवासी कल्चर डांस टाके इमान एखन यूज करोत हैं देख लो। ठीक है, मैं मानो थी এখন क्रिसमस के सीजन चलत है, लेकिन तोहनी के लैंग्वेज के गाना, तोहनी के डांस, तोहनी के संस्कृति तोहनी बचाई के रखो ना। हमनी के आदिवासी के डांस गाना के की खातिर तोहनी यूज करके हेरी करो था। उतना दिन तो बहुत चीज धुर करत रहा हमनी के हैं एसटी के जखन बात चलत रहे, एखन तोहनी ईटा केले करो था। तोहनी हमनी के इतना दिन बहुत ब्याह पात रहा, तोहनी के एखन शरम नहीं लागत है निकी जे आदिवासी गिला के गाना बजना में तोहनी नाचो था। हमनी के आदिवासी रीति रिवाज जोनटा हमनी डांस करी लोहेटा के यूज करो था। तोहनी उतना दिन हमनी आदिवासी गिला के तोहनी विरोध करला, एसटी के बीच में तोहनी जे ई तमाशा खड़ा करके रखला, एखन तोहनी के शरम नहीं लागत है निकी हैं। जय जोहार, जय आदिवासी ए मान के सबक सिखाई के लगी। और हमनी के कल्चर के जे सॉन्ग गिला यूज करत हैं, डांस गिला, इनकेटा गलत लगे। उ मान के निजर के कल्चर और उ मान के निजर गाना निजर डांस के करबो लगे सिले, इटा बेया है के। थारैनो जोंनि बर' हारिनि थाखाय बर'दिन रंजानायनि मेथाइ गैयामोन नामा रायजोफोर? हा दिनै मा बुंखो बे सुबुङालाय? बेसेबां लाजि फोनांदों जोंनि बर' हारिखौहाय। जोंनि बर'नि थाखाय ख्रिस्टमासनि मेथाइ सिंगारफोर खननाय गैयामोन नामा? मानो गुबुन हारिनि सिंगारफोरनि मेथाइ खननायखौहाय मोसानानैहाय गावनि गाननाय जोमनायखौहाय दिन्थिनानै जोङो बेबायदि मोसाखो? जोबोद लाजिंसिं ना। दा बेनि सायाव आं मा बुंनो सानदों मिथिगौ ना? बेयावहाय मोननैबो दखना गानदों, बर' हारिनि कालारफुल ड्रेस, नाथाय गुबुन हारिनि मेथाइ दामनानै मोसादों। बेयो मोजां नङा। दा बेखायनो जोंखौहाय सोंखारिदों। जोंनि मेथाइखौहाय गुबुन हारिया माब्लाबाबो दामनानै मोसाया। आरो बिनि सायाव आं बेखौनो बुंनो सानो, नोंसोर जुदि सोरबाया भोजपुरी डान्स दामनानैहाय बर' हारिनि रंजानाय फोरबोआवहाय बाहागो लानो सानदोंब्ला माब्लाबाबो दखना दागान, गामसा दागान, आर'नाइ दाला। बेयावहाय मात्र लंपेन्ट, सुरिदार, सारि गाननानैहाय भोजपुरी डान्स मोसा। बेखौ मोसानायखौ आं बादा होआ, नाथाय गावनि जातिखौ बदनाम होनो थाखाय गावनि ड्रेसखौ लानानै आइडेन्टिटि दा खालाम। मानोना ससियेल मिडिया GI टेग जोंनि नैबे आर'नाइया अलरेडि साबमिट जाखानायसो। बेखायनो दिनैनि समावहाय जोंनि बर' हारिखौहाय बदनाम खालामदों, गावसिनि मेथाइ खननानैहाय मोसादों होननानै। मिथिबायना? बेसेबां लाजिंसिं हा? एसे सानलायदो जोंनि बर' रायजो राजा नोंथांमोन, देग्लायनि ख्रिस्टमासआवहाय बयनिफ्राय बांसिन बै भोजपुरिफोरनि डान्सखौहाय मेथाइखौहाय दामनानै मोसानाय जोङो नुनो मोनदों। गावनि हारिनि दखना गाननानै, गामसा गाननानै, आर'नाइ लानानै। दा बेनिखायनो बिसोरो जोंनि बर' हारिखौहाय इनसाल्ट खालामदों, यानिकि लाजि फोनांदों। अब्ला लिडार्सफ्राबो एसे सानलायदो, जायफोरनि गामियावहाय बेबायदि भोजपुरी डान्स दामनानैहाय मोसायो, बेबायदि ख्रिस्टमास फोरबोआवहाय बा माबा मोनसे रंजाथाइ फोरबोआवहाय, बेखौहाय नोंथांमोनाबो एसे सानलायदो। जों गुबुनजों लाजि फोनांजाबाय थानो जोंहा
बेबायदि सम नङा जों बेबायदि गुबुनजों लाजि फोनांजाबाय थानो नाङा नैथियाव फैदो मोजां नायदो कमेन्टखौहाय बेयावहाय चिरां जिल्लानि सिङाव गुरुबासायाव जानानै थांनाय ना बे जायगायाव जानाय मोनसे जाथाय सासे सावथालखौहाय सुनाय हमनो मोनाखै दासिमबो दायनिगिरिखौहाय हमनायनि सिगांनो ससियेल मिडियायावहाय बर'खौ बदनाम होजेनबाय अब्ला बिनि सायाव मा बुंनो सानो दा बेनिखायनो आङो बे कमेन्टनि सायावहाय गुबुन भाषाजोंहाय आङो इन्टारनेशनेल लेंगुवेजजोंहाय जाब्लाबो जायाब्लाबो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों जेरै कमेन्ट ओरै एन्सार Look these guys and keep in mind my dear Bodo people's leaders and publics keep in mind on this comment why this person spreading the social media insulted us still not arrest the culprit still searching the police when we'll get the culprit if suppose culprit is not belongs from the Bodos, then this person should be punished. This is my thing. I think this person should be punished after getting the identity, after arresting the culprit. Why, without knowing, insulted to us? The social media. You should be understand. Without knowing, do not comment the social media and spreading the wrong direction message. Therefore, you will get punished after getting the identity. Suppose culprit is not belongs from the Bodo peoples. Nama bunga रायजोफोर अगर ये कल्प्रिट बोडो आदमियों से नहीं है तो ये सुबोल हास्ता को अरेस्ट करना जरूरी है किस लिए हमें बदनाम कर रहा है अभी तो पुलिस कल्प्रिट को पकड़ नहीं पाया पकड़ने के बाद में मालूम हो जाएगा कौन सा जातियों से ऐसा अत्याचार किया है इसका मतलब है आप लोग बोडो बच्चों को डायरेक्टली गंदा नजर से देख रहा है इसलिए एडवांस बोडो आदमियों को बदनाम करने के लिए सोशल मीडिया में ये कमेंट दे रहा है इसलिए मेरे हिसाब से ये होना चाहिए कि अगर बोडो बच्चों से ये कल्प्रिट नहीं है किसी और जातियों से है इसको पकड़ना भी जरूरी है कीप इन माइंड गाइस ना मा बुङो रायजोफोर गोसोआव ला जोंनि बर' लिडार्सफ्रा बे कमेन्टखौहाय सेभ खालामनानै ला आरो गोसोआव ला जुदि बर'निफ्राय दायनिगिरिया नङाब्ला बेखौ हमनांगौ ससियेल मिडिया ओरैनो नङा ससियेल मिडिया ओरैबायदि मोनसे प्लेटफर्म बेजोंनो गासैखौबो खामानि मावजोबनो हायो बेखायनो एसेबां नोंथांमोना गोरलै होननानै दासान रायजो राजा नोंथांमोन हायोब्ला जेसेबां हायो भिडिअखौ शेयार खालामनानै हो जाहाथे बैसोर बायदि सुबुंनि भिडिअखौ आरो बिसोर बायदिनि कमेन्ट्सखौहाय सारा मुलुगावहाय नुयो मानोना बेयाव इन्टारनेशनेल लेंगुवेज इंग्लिशजोंहाय लिरनाय बियो मिथिबायना अब्ला गोजोनथोंसै जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय आरोबाव इयुननि भिडिअखौहाय नेनानै थाब्लानो जाबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि